हेलो फ्रेंड्स, आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आशा खालामबाय नोंथांमोना बे भिडियोखौ जोबजासिम नायगोन। दिनैनि बे भिडियोखौ नायोब्ला नोंथांमोना थारैनो मोनसे आभास मोनगोन। हायर सेकेंडारि फाइनल एग्जाम दैट मीन्स 12th नि एग्जामनि जा रिजल्ट, एग्जाम मीन्स एग्जामथ' जायाखै, नाथाय पास आरो फेलनि जि रिजल्ट, बे रिजल्टखौ नोंथांमोना मोनसे आभास मोनगोन जे नोंथाङा पास जागोन ना फेल जागोन, नोंथांनि गथ'आ पास जागोन ना फेल जागोन, नोंथांनि रिलेटिव्सआ, नोंथांनि खुदियाया, नोंथांनि गथ'आ पास जागोन ना फेल जागोन 12 क्लासनि एग्जामाव। एग्जामथ' जायाखै, नाथाय रिजाल्टआव माने रिजाल्टआ पास फैगोन ना फेल जागोन बेखौ आभास मोनगोन। नोंथांमोना मिथिगौ दिनै फाइनाल मार्किं सिस्टेमा ओंखारगोन। जे फाइनाल मार्किं सिस्टेमखौ दिनै फोसावनाय बाथ्रा, थारैनो दिनै जुदि फोसावनो हायाबा गाबोनबाबो बेखौ जों मोनखागोन निउसाव। स' आशा खालामबाय नोंथांमोना बे भिडियोखौ जोबजासिम नायगोन आरो जोबजासिम नायोब्ला दा जा थासारियाव दङ जोंनि रिजाल्टआ 12 क्लासनि बेखौ हमनानै मोनगोन। जा जोंनो नवरत्न टीम खालामनानै होदोंमोन रिजाल्टनि थाखाय, 12 क्लासनि रिजाल्टनि थाखाय से बाथ्रा होनदोंमोन मा, रिजाल्टआ साइन्टिफिक जागोन आरो डाटानि सायाव सोनारनानै जागोन। डाटा मीन्स बेवहाय मा, थांखांनाय एग्जामफोरनि रेकर्ड, जा एग्जामफोर जादोंमोन बै एग्जामफोरनि मार्कनि सायाव सोनारनानै जागोन। बेखौनो डाटा होननानै बुंदों। स' साइन्टिफिक आरो डाटानि सायाव सोनारनानै जागोन, रिजाल्टनि रेकर्डनि सायाव सोनारनानै जागोन। स' आशा खालामबाय नोंथांमोना बे भिडियोखौ जोबजासिम नायगोन आरो नायोब्ला निश्चय बेखौ बुजिनानै मोनगोन। स' बेवहाय साइन्टिफिक माने नोंथांमोना मा बुजिना लादो, डाटा आरो साइन्टिफिक, डेट मीन्स स्टेटिस्टिकेल मेथड जागोन बेयो, स्टेटिस्टिकेल मेथड। स' नोंथांमोना स्टेटिस्टिकेल मेथड बा सानसरथुमारि जि खान्थिजों जा रिजाल्ट होनो थांदो, बेखौ नोंथांमोना मिथिखागौ जे स्टेटिस्टिकेल मेथडआव मा जायो, इकुवेल माब्लाबो जाया, बे मोनसे एभारेजसो, गड़सो। सानसरथुमा मोनसे रोखोमनि गड़सो, बेवहाय मा थागोन, गोरोन्थिबो थागोन थारबो थागोन। गोरोन्थि आरो थार मिक्स खालामनानै मोनसे इन्टारफेरेन्स खालामनानै मोनसे फाइनाल रिजाल्ट ओंखारगोन बेवहाय। डेट मीन्स बेवहाय माखासे फेल जानो गोनाङाबो पास जासिगोन, माखासे पास जानो गोनाङाथ' पासआनो जाखागोन। नाय, स्टेटिस्टिकेल मेथडआव पास जानो गोनाङा माब्लाबा फेल जाया, खिन्थु फेल जानो गोनाङा पास जानायनि चान्स थागोन। नोंथांमोना आं जा स्टेटिस्टिकेल बाथ्रा होनबायदों, आं बुङाखै जे 100% स्टेटिस्टिकेल मेथड जागोन। नाथाय नोंथांमोना मिथिगौ जा रिजाल्टफोर जों होयो बेफोरबोथ' मोनसे रोखोमनि स्टेटिस्टिकआनो, मोनसे माने डाटानि सायावनो सोनारनानै रिजाल्टखौ होयो। बेवहाय माबा मोनसे गोदान एड खालामदेरबावनो हागौ, बेखिनियानो डिफारेन्स जागोन जाबा। नाथाय आं बुंनो हाया जे बे बाथ्रायानो कनफार्म जागोन। स' मोनसे साननायसो आरो आंनि, नोंथांमोनाबो जास्ट खालामनाय बे बाथ्राखौ, नङा होमबा? दा बेवहाय मोनसे बाथ्राया नुजानानै फैदों मा, बा मोनसे बाथ्राया बार माने फकास जाबाय दं मा, रिजाल्टआनो मेट्रिकनि सायाव सोनारगोननो बांसिन, माने HSLCनि रिजाल्टनि सायाव बांसिन सोनारगोन, मेट्रिकनि रिजाल्टनि सायाव बांसिन सोनारगोन। स' माने बाथ्राया ओरैबायदि मोनसे नुजानानै फैदो, जुदि नोंथांनि मार्कआ मेट्रिकआव 60% बा नोंथांनि मार्कआ मेक्सिमाम 10% बारायगोन। नोंथाङा 10% मोनाबो जानो हागौ। मा सिस्टेमनि जागोन बे जेबो क्लियार नङा। बे जेब्ला सरकारा फोसावगोन बा AHSECआ जेब्ला फोसावगोन बे बाथ्राखौ, बा जाय फोसावा मानो, जाय टिमा फोसावा मानो, अब्लासो जोङो बे बाथ्राखौ मिथिनो मोनगोन। स' 10% इनक्रिज जागोन होनना बुंदों। आरोबाव मोनसे बाथ्रा नुजाबावदों मा, फेलबो जागोन। दहायनो आं मोनसे बाथ्रा फार्स्टआव बुंदों नोंथांमोना जे स्टेटिस्टिकेल मेथड जायोबा बेवहाय फेल जानाया सियरखा, आरो माखासे फेल जानो गोनां पास जागोन, खिन्थु जायफोर पास जानो गोनां बेयो माब्लाबाबो फेल जाखाया बे नियमाव। स' बेबायदि जागोन। दा बेवहाय फेल जानायनि बाथ्राया माबायदि जाहैगोन अब्ला, हमना ला नोंथाङाथ' मेट्रिकआव पास जाखानानै फैदो, पास जानायखायसो नोंथाङा 11-12आव फैदो। 11-12नि बाथ्राखौ बुंबा नोंथाङा 11खौ पास जानायखायसो 12खौ मोन्दों, नङा होमबा? 11आव फेल जाबाथ' नोंथाङा 12 मोननो हाखाया। नाथाय बेवहाय मोनसे आरो प्रब्लेम दं मा, मोनसे लुप हल दं, बेवहाय जेंना दं मा, 11नि एग्जामबोथ' जायाखै। माखासे फरायसालियावथ' 11 क्लासनि एनुवेल एग्जामानो जाखायाखै। बिथांमोननि मार्कखौ हमनासो होनाय जादोंमोन, हमनानै आन्दाजाव मोनसे मार्क होनाय जादोंमोन, बा उइदाउट मार्क पास जादोंबाबो गोरोन्थि गैया। स' बेवहाय मोनसे लुप हल दं मा, 11 क्लासाव एग्जामानो जायाखै आरो माखासे फरायसालियाव 12नि एग्जामानो जायाखै। स' बै जे 10% इनक्रिज जानो गोनां बिथांमोननि मार्कआ माबोरै इनक्रिज जागोन जुदि 11आवबो 12आवबो जेबो एग्जामानो जायाखैबा? स' बे मोनसे जोबोर गिदिर जेंना हिसाबै नुजाथिदों आरो। स' नोंथांमोना आं एभारेजलि मोनसे बाथ्रा बुङो, जुदि नोंथाङा गासैबो एग्जामावनो जुदि पास जानाय मार्कखौ जुदि दैखांनो हादोंमोनबा नोंथाङा सियर पास जागोन। बेनो माने लास्ट रिजाल्टआ। बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय, नोंथाङा जुदि मेट्रिकआव 40%, 30%ल'सो जुदि लानानै, 35-40% गेजेराव जुदि लानानै पास जादोंमोनबा, नोंथाङा मा जानो हागौ, 11-12आव जुदि जोबोद डाउन जादोंबा नोंथांनि मोनफा मोननै एग्जामाव, अब्ला नोंथाङा फेल जानायनि चान्स थागोन। स' आं ओरैबायदि नुहुरदों, जायफोर फरायसाफोरा 40%नि सिङाव मोन्दोंमोन मेट्रिकआव, बिथांमोननि थाखाय एसे माने जेंना मोनसे नुजाथिनाय बायदि जाहैदों आरो। स' फेलबो थागोन होननायावसो बे बाथ्राया फैदों आरो, जे फेल जागोन सोर अब्ला?
जिहेतु 11-12 तो बुंनो थांबा एग्जामानो जायाखै आरो 11-12 जा इउनिट टेस्टफोर जादों क्लास टेस्टफोर जादों बेफोरथ' फरायसाफोरा गोसो होनानै लिरखाया नङा होमबा स' बिथिंबो खम जाबाय आरो बिथिंबो मेट्रिकनि मार्कआबो मोनसे बेस्ट जाहैबाय स' मेट्रिकनि मार्कआ खमबा आइ थिंक 10% बारायनायनि बाथ्रा होनदों बै 10%आ निश्चय बारायाबो जानो हागौ माइनासावबो थांनो हागौ स' आं जा नुदों जायफोर फरायसाफोरा 30% 40%नि गेजेराव लानानै पास जादों मेट्रिकखौ बिथांमोना खिन्थु एसे साननो गोनां दं होननानै आं सानो खिन्थु बे आंनि मोनसे आइडियासो सानना लानायसै खारन जेबो फाइनाल माबायानो फैयाखै नालाय जों बुंनो हाया जे मा जानो थांगासिनो दं दानिया माखासे लुपहलखौ आं नोंथांमोननो बुंनाय जेंनाफोरा ओरैबायदि नाय जायफोर फरायसालिफोराव मोनसेबो एग्जाम जायाखै बिथांमोननि थाखाय माबायदि सिस्टेम जागोन बेयो दाबो फाइनाल नङा आरो मोनसे नैथि माने डिसएडभान्टेजआ बेनो माखासे फरायसालिफोराव एग्जामथ' जायाखै नाथाय एग्जाम जादों होननानै बिथांमोना माखासे फेक मार्कनि मोनसे रेजिस्टार बहि बानायखांखाबायानो बेवहाय मेक्सिमाम 10% बांनो हागोन नों 10 मार्कआ मेट्रिकनि मार्कखौ नायनानै डेट मिन्स जुदि 70% मोनदोंबा मेट्रिकआव 80 जानो हागौ जुदि 80% मोनदोंबा 90 जानो हागौ सोरबा फरायसाया जुदि मेट्रिकआव 95% मोनदोंबा नङा होमबा मेट्रिकआवथ' 97-98% मोननायबो गथ' दं स' बे बिथिङाव नायोबा बे 10% इनक्रिज जिथु रुल्स बेयाव माबा मोनसे आरोबाव थाबावनांगोन डिफारेन्ट माबा मोनसे सिस्टेम थाबावगोन निश्चय बे सिस्टेमखौ आउट खालामथ'वाखै बे बारावबो जुदि 10% to 20% गथ'आ जुदि फेल जायो अब्लाना दाङाबाजि जानायनि मोनसे चान्स थागोन स' 10 to 20% फरायसाया बहुत फरायसा मानो होनोबा एग्जाम लिरालासिनो बिथांमोनखौ फेल खालामबायबा बिथांमोनाबो गोबां दुखु मोननो हागौ आरो माखासे गाज्रि सुबुङा मा खालामनो हागौ माखासे फेक निउस फोसावनानै मा खालामनो हागौ मानसिफोरखौ डाइभार्ट खालामनो हागौ फरायसाफोरखौ जायनि जाहोनाव दाङाबाजिबो जानो हागौ स' बिदिब्ला दाङाबाजि जानायनिबो मोनसे चान्स थागोन आरो बे दाङाबाजिखौ नायनानैनो एसेकआ मोनसे स्कप लाखिदों मा जायफोर फरायसाफोरा मार्कनि सायाव जेबो माने गोजोननाय गैया बिथांमोना एसेकआव थांनानै कमप्लेन खालामनो हागोन सावरायनो हागोन सावरायनानै जुदि बिथांमोना एग्जाम लिरनो गोसोथारबा बिथांमोननि थाखाय मोनसे कभिड प्रट'कल मानिनानै एग्जामबो खुंनो थाखाय एसेकआ राजि जानायनि मोनसे चान्स दं होनना मोनसे फकासिं जाबाय दं आरो बाथ्राफोरा माने इमान क्लियार नङा आरो मोले मोनसे नुजाबाय दं आरो बाथ्राया दा दिनै नङाबा गाबोन बे बाथ्राया क्लियार जागोन स' बेबायदि जायोबाबो मोनसे जेंना दं मा माखासे फरायसाफोरा जे जेनुइनलि एग्जाम लिरनानै पास जायोबा माखासे ओरैनो पास जायोबा बे मोनसे डिसबेलेन्स जाखाबाय बे जोबोर गिदिर मोनसे डिसबेलेन्स फिउचाराव मा जानो हागौ मोननै डाबल स्टेन्डार्ड बा डाबल केटेगरि सृष्टि जानो हागौ फिउचाराव बिथांमोननि बेलायाव गोजौ थाखोआव फरायनायावनो जा PhD खालामनायावनो जा बायदिसिना बिथिङावनो जा माने 2 केटेगरि सृष्टि जानो हागौ जे 2020 उनाव सोर ओरैनो पास जानाय सोर एग्जाम लिरनानै पास जानाय स' बेबायदि माखासे डिसबेलेन्स सृष्टि जानो हागौ स' बे जोबोर गिदिर गोरोन्थि जागोन होननानै आं सानो आरो मोनसे लुपहलआ बेनो माखासे फरायसालिफोराव 11 आरो 12नि एग्जामानो जायाखै माबोरै मेट्रिकखौ नायनानै 12नि रिजाल्टखौ डिटारमाइन खालामो खारन क्लास 10नि एग्जाम आरो 12नि एग्जाम अख्रां आरो पाताल होनबाबो जेबो गोरोन्थि गैया सोरगो आरो मर्त ना साबजेक्टनि कर्सआ मिलायो ना साबजेक्टनि माने गोराथिया मिलायो ना कन्टेन्टआ मिलायो माने बिनि मार्कजों बिजों माने रुजुनाया माने मोनसे सबसे मूर्खनि माने जाम्बानि परिचय जायो आरो स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मायबा मोनसे नङा मायबा मोनसे हमनो हादो नोंथाङा पास जागोन ना फेल जागोन माने आं लास्टआव नोंथांमोननो मोनसे कनक्लुजन होयो जायफोर फरायसाफोरा 50% मोनदों मेट्रिकआव 50% मोनदों बा 45%नि सायाव मोनदों आरो हायार सेकेन्डारि 11आवबो 12आवबो जुदि एसेबाबो पास जानाय मार्क मोनाखैबाबो क्लास टेस्टआनो जा इउनिट टेस्टआनो जा एनुवेल एग्जामानो जा एनुवेल एग्जामथ' जायाखै 11आव 12आवबो गैया टेस्टफोराव हमना ला नोंथाङा जेसे मोननांगौ पास जानायनिख्रुइ 1-2 खम मोनदों 1-2-3 खम मोनदोंबाबो जुदि नोंथांनि मार्कआ जुदि 45-50%नि सायावबा बांसिन चान्स दं नोंथाङा पास जानायनि खिन्थु 30 to 40%नि फरायसाफोरनिखौ मा जागोन आं बुंनो हाया फेलबो जागोन होनना बुंनो हाया नोंथांमोना जास्ट खालामनानै स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नङा माबा मोनसे आइडिया मोनदों आरो माबा मोनसे जुदि आइडिया मोनदोंबा प्लिज आंनि बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो लोगोसे अलखौबो थुनानै हो स' थेंक